दिनै क'क्राझारनिफ्रायनो गासैबो बर' हारिनि थैनाय आरो थांनायनि बाथ्राफोरा जोनोम मोनजेनदोंमोन। दतमा बायदियाव दिनै प्रमद बर'आ कुन रङियानिफ्राय हाम्फा होनबानो मानसिफोरा बेदर गेसाव मोनामनाय बायदि मोनो। नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारि सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन। बे बुब्लियाव आं बुंगोन 10 नं देबोरगाव बियाबनि उदां बिजाथि बिथां बुद्धदेब मोसाहारिनि जानानै नोंथांनि डिसिसनखौ आं मोजां मोनदों आरो नोंथांनि बुंनाय रावखौ आं मोजां मोनदों आरो नोंथाङा जाखिनि बाथ्राफोरखौ मेनसन खालामदों आं बे बाथ्राखौ मोजां मोनदों। नंगौ, गेदेमा कालीचरण ब्रह्मआ थांनाय 1929 मायथाइयाव जों बर' हारिखौ लानानै बिथाङा साइमन कमिसननो मेम'रेन्डाम गथायदोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो दिनै बर'आ बेबायदि परिबेसखौ मोनजेननानै जाखिनि थांना थानायनि हा हुबिदा बेखौ मोनजेननानै, नङाब्ला बिथाङा जुदि साइमन कमिसननो मेम'रेन्डामखौ गथायामोनब्ला दिनै बर'फोरा थि ट्राइब्स जानो थांबायमोन बा दिनैसिम जाबायमोन। नाथाय सा बिलाइ खाना जानायनिफ्राय बिथाङा बर'फोरखौ बिथाङा उदां खालामनो हादों आरो जों जे ट्राइबेल माहारि बै बेलेन ब्लक जानायाबो बिथां गेदेमा मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजोंनो ब्रिटिशफोरा बै समावनो नैबे बिटिसि हालामाव बा बिटिसि हालामजों लोगोसे माखासे ट्राइबेल थानाय ओनसोलफोरखौ बेलेन ब्लक महरै दानानै होलांदों। मानोना ट्राइबेल माहारिफोरा बांद्राय बुद्धिजीबि नङा, दौदाब्ला थानायखाय बिथांमोननि हाखौ रावबो फाननो आरो बायनो मोना। बिथांमोनहा आदु दुदलाबाबो गावनो मावनानै जानांगोन, गावनो बिथांमोनहा गावनि देहा सोलेरखौ बा रुंसारि सोलेरखौ बे हायावनो बिथांमोनहा फोजोबलांनांगोन। बेबायदि थांखि आरो असिलाजों दिनै ब्रिटिशफोरा बा गुफुरसाफोरा जोंनि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय दानानै गालांदों। बेखौ जों गुरुदेब कालीचरण ब्रह्म बिथांखौ जों गोरबो बिखाजों मान होनांगोन। बिनिनो उनाव बिथाङा बुंदों दिनै गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांखौ पलिटिकेलनि सार्थआव खायसेया मोजां मोनाब्लाबो बिथाङा जे दिनै 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा खालामनायनि गेजेरजों दिनै मोनसे गावखुंथाय लाबोनो हाबाय आरो बर' रावखौ 8 सिडुलाव सोनो हाबाय होननानै बिथाङा बेखौ बाख्नायदों। बे खोब गोजोनथाव। बिनि थाखायनो आं बुद्धदेब मोसाहारि नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बाख्नायनायखौ बा नोंथांनिसिम साबायखरखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बावहरदों। बेजोंनो लोगोसे दिनै नोंथाङा बुंदों नोंनि जाखिनि नोङो उदां बिजाथि महरै नैबे 2025 मायथाइनि जिथु बिटिसिनि 5थि खेब 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा उदां बिजाथिनि नमिनेशन लाइखौ बोखारफिनना लायाखै। बिनि थाखाय आं नोंनो धन्यबाद होदों। मानोना नोंथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों, क'क्राझारनिफ्रायनो गासैबो बर' हारिनि थैनाय आरो थांनायनि बाथ्राफोरा जोनोम मोनजेनदोंमोन। क'क्राझारनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै उदां बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाबो जागायजेनदोंमोन आरो दिनै जेसेबांनाखि गिदिर गिदिर मेलेमजिबि गिदिर सानसुमै गोरों दैदेनगिरि बिथांमोना क'क्राझार हालामावनो जोनोम मोनजेननाय। दा बिब्दिब्ला दिनै नोंथांमोनहा बा बुद्धदेब मोसाहारि बिथाङा जा कमिटमेन्टखौ मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों होदों आं बेयाव फुलि सापर्ट खालामो। मानोना दिनैनि दिनाव फर एग्जाम्पल दतमा बायदियाव दिनै प्रमद बर'आ कुन रङियानिफ्राय तामुलपुरनिफ्राय फैलायनानै बाव केन्डिडेट महरै गसंनो क'क्राझाराव गोरों गोरा लिडार गैलामोन नामा बा दतमायाव गोरों गोरा लिडार गैलामोन नामा? आंथ' लाजिनोसो सानो। बेवहाय दङ जोमै, बेयाव दङ फुकन, बेयाव दङ बापि, बेयाव दङ आरो 7 दंबावो। बिथांमोना गोरों नङामोन नामा? बिथांमोना 30 लाख 40 लाख थाखाजों बायजाबाय। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नुगोन, आखाइ खप्पालायबावबाय। जाय जायगायाव बड'फाया जोनोम मोनदों, जाय जायगायाव बर' हारिनि मेलेमजिबि सानसुमै गोरों गोरा बर' हारिखौ थांनाय थैनायनि बाथ्रा सानग्रा लिडारफोरा जोनोम मोननाय, बेबायदि जायगाखौ प्रमद बर' बायदि सासे थगायसुलानो हगारनानै होदों। अब्ला दिनै बुद्धदेब मोसाहारि बिथांनि जितु मिडिया स्टेटमेन्टनि कमिटमेन्ट बेयावहाय आं फुलि सापर्ट खालामो। मानो? नंगौ दिनै जोमै मोननो नागिरदोंमोन,
फुकन लाहारि मोन नागिरदोंमोन, बापि मोन नागिरदोंमोन आरो साथाम दंबावोसो बुंबाव। दा बेजोंनो लोगोसे दिनै 10 नं देबोरगाव बिजाबाव बुद्धदेब मोसाहारि बिथाङा गैयाब्लाबो गोदोनिफ्राय सरकार गैयिनिफ्रायनो नांबोबाय। जानो हागौ बिथाङा जेनबोबाय थादों, नाथाय दिनै नोंथांनि सरकार थानायाव बिथाङा TCLC नि चेयारमेन जानानै बिथांनावबो एसेबाबो थाखा फैसा थागौमोनदां रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो, नाथाय नोंथ' सुबिदा होआसै। अब्ला दिनै नोङो खाम्फाखौ 14 नं चिरांदुवाराव हरबाय आरो 10 नं देबोरगाव समस्तियाव हरबाय। खाम्फा होनबानो मानसिफोरा बेदर गेसाव मोनामनाय बायदि मोनो, बेखौबो इउसुवेलनि मानसिफोरानो फोरोंखानाय। दिनै खाम्फा बायदिया मा मान सन्मान दङ बेखौ मोननै सिट होनानै बिजाथि गेलेहोनो, अब्ला गमामायैनो प्रमद बर'आ सासे सार्थलबि होननानै सानजागोन ना सानजाया? गमामायैनो सानजायो। दिनै मोनखानाय BTC नि पावार फांसनखौ फानग्रायाबो प्रमद बर' आरो दिनै 36 बोसोर NDP फोरनि हाथियारनि गेजेरजों सरकारनि हेंथायै नांसोमनायखौ एकदम दंस खालामग्रा फोथाय खेबस' सुबुङाबो प्रमद बर', जायनि फलाव दिनै NDP बिदा फंबायफोरा ट'ट' सलायनानै रिक्सा सलायनानै हाजिरा मुजिरा मावनानै जिउ खुंनांगौ जादों। बै फेरेंगानि बुंनाय बायदि NDP न'खरनि मानसिफोरा साख्रि मोनगोन होनजोबनाय बहाथो मोनखो? गैयाना, रावबो गैया। प्रमद बर'आबो होनदों न'खर साख्रि मोनगोन होनदों, 1 भट 1 जब होनदों, रावबोथ' मोनाखै। अब्ला बेबायदि प्रमद बर'खौ, बेबायदि थगायसुलाखौ आरो एगेन सापर्ट होबावगोन नामा? बेखायनो बुद्धदेब मोसाहारि नोंथाङा खुनु पयदे कमप्रमाइज जानो नाङा। बे प्रमद बर'आ सासे मिसलिया व्यक्ति, सासे थगायसुला, सासे लायार, सासे बेट्रियार। बेखायनो आं बुंदों बुद्धदेब मोसाहारि नोंथाङा जा कमिटमेन्टखौ प्रेस मिडियानि गेजेरजों दैखांदों बे 100% एब्सुलिटलि राइट होननानै आं बुंगोन। आरो नोंथाङा जा खोथा बुंदों दिनै बै बर' हारिनि माखासे लिडारशिपखौ, जेरावनाखि क'क्राझारनिफ्राय बिगिन जानानै दिनै क'क्राझारनिफ्राय जागायनानै क'क्राझाराव जुदि मोजां लिडारशिपफोरखौ गेपिं खालामोबा, जेनेरेशन गेप खालामना होनाय लोगो लोगो बे क'क्राझारनि जिथु लिडार्सफोरा बिथांमोनखौ माबा मोनसे कमिउनिकेशन गेप खालामना होयोब्ला, बिसोरनि पर्यायक्रमाव लिडारफोरा जोनोम मोनबाय थायाब्ला बर' हारिनि जिथु उदां बड'लेण्ड दाफुंनो नागिरनाय बै दाफुंनाया गेप जालांगोन। अब्ला इजिलि आसामजोंनो बे उदां बड'लेण्ड डिमान्ड खालामग्रा बिथांमोनाबो आसामजोंनो एसिमिलेट जालांफिनगोन, गोरोबना थाफिनगोन। बैबायदि खायदा कौशलखौ लानानैनो दिनै प्रमद बर'नि आखायाव बर' हारिखौ फोजोबस्रांनो बिथांनो साबि गथायनानै होदों जोंनि माखासे एन्टि बर' ससाइटिफोरा। दा बेखायनो जों खोब साननाया मोजां। बेखायनो BTC-खौ फिन खनसे रैखा खालामफिननो आरो गोमानाय पावार एन्ड फांसनफोरखौ लाबोफिननो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो पावाराव लाबोफिननांगोन। अब्लासो जोङो बै बर'नि उथुमाय क'क्राझारखौ जोङो रैखाथि होनो हाब्लासो सारा बुहुमाव थानाय बर'फोरा उदाङै जोङो जै मै थांनानै थानो हाफिनगोन। बे खोथाखौ जों बयबो साननाया मोजां। दिनैनि दिनाव बिदा फंबायनि गेजेराव, न'खरसेनि गेजेराव दाङा बाजिया मोजां नङा। आरो जाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जाय व्यक्तिफोरा गावनि सार्थनि थाखाय दिनै गावनि लाबालाबनि थाखाय बबेबा सिंगल पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनाया बेबो मोनसे हारिनि खैफोद गोनां सिम्बल होननानै जों बुंनो सानो। स' थेंक इउ से। नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारि सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन हिर'। दिनैनि बेबादि क'क्राझार बादि जायगायाव, क'क्राझाराव देबोरगावआव चिरांनिफ्राय लाबोबाय, बावखुंग्रियाव चिरांनिफ्राय लाबोबाय, दतमायाव गावनो फैबाय। दैट मिन्स सिम्पलि वान केन्डिडेट जानोबो क'क्राझाराव मानसि गैला होननानै जोङो समाजाव फोसावनाय जाबाय। क'क्राझारनि माबाया गैला। गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ क'क्राझाराव जोनोम मोन्दों आरो गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि 1800 बेसेबांबा सन मायथाइयाव साइमन कमिसननो जे दरखास्त होजेनदों, बिनि दैदेननायाव, गुरुदेब कालीचरणनि दैदेननायाव, बिनिफ्रायसो बर'फ्रा MLA जाजेन मोन्दों। दैट मिन्स ट्राइबेल खथाया भारतबर्षनि संबिधानाव इन्ट्रडिउस जादों। बे क'क्राझाराव जोनोम मोननाय कालीचरण गुरुदेब ब्रह्मआ नाम्बार 1।
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ क'क्राझाराव जोनोम मोननाय बर'फ्रा दिनै बिसिबां गोजौआव थांदों बिसिबां माबायाव दावखोदों सिरिफ एन्ड सिरिफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे थांखि बिथांखिनि गेजेरजों फैनाय बेनिखायनो बर'फाखौ बड'फा बर'नि बिफा होननानै गाबज्रिनायबो जादों सासेबो बर'साया बेखौ गनाया बे क'क्राझाराव जोनोम मोनदों मोनसे खोथा आंखौ राजनितिक सात्रआव बुंदों सानगोन हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव जोनोम मोननाय दा हाग्रामा महिलारिया दिनै राजनितिक बेलायाव बिसिबां मोजां बिसिबां गाज्रि बिसिबां काराप्टेड बिसिबां मा बे आलादा बाथ्रा राजनितिक प्रसंग बे आलादा बाथ्रा किन्तु नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारिया सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन हिर' जोहोलाव मुङै लिरनानै दोनजागोन